खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 19 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नोंथाङा नोंथांनि आयखौ बांहोनो नाजागोन। नोंथांनि नखरारि जायखिजाया जेंनाया फिन सोमजिफिननो हागौ। वृषभ राशि। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि थाखाय मोनसे अनथोब लाबोनो मोजां सान। नोंथांनि सासे लोगोआ नोंथांनि न'आव जानाय-लोंनायनि थाखाय फैनो हागौ। मिथुन राशि। जुदि नोंथांहा सावस्रिजों सोमोन्दो थानाय माबाफोर जेंना दंमोन, अब्ला बेयो दिनै जोबलांनो हागौ। नोंथाङा नोंथांनि जायखिजाया गोरोन्थिनि थाखाय उनदाहा खालामगोन। नोंथाङा नोंथांनि खाथि-खाला थानाय सुबुंफोरजों सांग्रां जानांगोन। कर्क राशि। नोंथांनि माखासे गोदान सुबुंफोरजों सोमोन्दोआ बांगोन। जुदि सासे सोद्रोमानि हाबाखौ लानानै माबाफोर जेंना दंमोन, अब्ला बेखौ नोंथांनि सासे लोगोनि हेफाजाबजों फोजोबनाय जागोन। नोंथाङा माखासे गोदान खामानियाव गोसो जानो हागौ। सिंह राशि। जुदि नोंथाङा मोनसे गोदान खामानिनि थाखाय सानथांखि लागासिनो दंमोन, अब्ला नोंथांनि बै लुबैनाया जाफुंगोन होनना आसा दं। जिउ लोगोरिया नोंथांनि खामानियाव नोंथांखौ मदद होगोन। नोंथाङा नोंथांनि जायखिजाया खामानिनि सोमोन्दै गावनि बिफाजों रायज्लायनो हागोन। कन्या राशि। दिनै मोजां मोनलायनाय जिउआ गावनि जिउ लोगोरिजों थगायजानो हागौ। नोंथांनि माखासे खुरमा बाहागिफोरा नोंथांनि माबा मोनसे बाथ्रानि थाखाय रागा जोंगोन। समाजारि बिथिङाव खामानि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि खामानिनिफ्राय माखासे बान्था मोननो हागौ। तुला राशि। नोंथाङा माबा मोनसे बाथ्राखौ लानानै दुखु मोनगोन। नोंथाङा माखासे दुखुनांथाव खौरां खोनानो हागौ। जुदि नोंथांनि सावस्रिया माबा मोनसे फिसा जेंना दं, अब्ला नोंथाङा बेखौ एसेबो नेवसिनाङा। जुदि बिसि-फिसायजों नांज्लायनाय सोलिगासिनो दंमोन, अब्ला बेबो बांगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा नोंथांनि आंगोफोरजों माखासे रंजाथाव बुब्लिफोर बारहोगोन। जुदि नोंथाङा जायखिजाया खामानियाव आखाइ फोलावदोंब्ला, बेयाव हेंथा थागोन। नखराव मोनसे गोदान साख्रि मोननो हागौ। धनु राशि। नोंथाङा नोंथांनि खामानिनि सायाव सांग्रां जानांगोन। नोंथाङा माखासे गोदान खामानियाव गोसो जानो हागौ। जुदि नोंथाङा बबेबा सम्पथि बायनायाव आखाइ होयो, अब्ला नोंथाङा बेयाव खहाबो जानो हागौ। जाय सुबुंफोरा राजखान्थियाव आगान होगासिनो दं, बिसोर माखासे फोलानायनि बोलि जानो हागौ। मकर राशि। दिनैनि साना मकर राशिनि सुबुंफोरनि थाखाय जेंनाजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि सावस्रिया एसे गाहायाव फैनो हागौ। नोंथाङा जयै जिरायना गावनि नखरनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगोन। नोंथाङा नोंथांनि जायखिजाया गोजाम गोरोन्थिफोरनिफ्राय सोलोंनांगोन। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि थागिबिफोरा सांग्रां जानांगोन। सोरबा सिनाय मोनै सुबुंनिफ्राय जानगाराव थानाया साबसिन जागोन। नोंथाङा गुबुननि बाथ्राफोरखौ जोबोद सांग्रांथियै फोथायनांगौ। नोंथाङा नोंथांनि आखुआव गुरैयै लाखिनांगोन। मीन राशि। नोंथाङा जायखिजाया खामानियाव बाहागो लानो नाङा आरो साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा मोनसे गिदिर बिबान मोननो हागौ। माबा मोनसे गोनांथार खामानिनि थाखाय नोंथाङा दावबायनो थांनांनो हागौ। जिउ लोगोरिया नोंथांनि खामानियाव नोंथांखौ मदद होगोन।